ट्राइबेल बेलेन ब्लगा एकेबारे स्पेसिफाइड एकेबारे रिपर्ट गासैबो जाजोब्बाय रोनांगोन प्रद्युत कुमार बराया गिबिसिन ट्राइबेल बेलेन ब्लकनि सायाव इभिक्सन जानांगौ होननानै केस होदों 9 डिसेम्बर 2019 आवनो इभिक्सन जानांगौ होननानै आसाम गभर्नमेन्टनिसिम बा बिटिसिनिसिम स्पेसिफिक डाइरेक्शन थासेयावबो खालामिया जोंनि थाखाय बे बिराद मोनसे आनफर्चुनेट जों मानि थाखाय ट्राइबेल माहारि बर' माहारिया 5,000निबो बांसिन जिउ बावदों खुलुमबाय आं सासे बर' सेंग्रा आरो गुवाहाटी हाइकर्टआव आङो दा प्रेक्टिसिं एडभकेट बा प्रेक्टिस खालामनाय होनो एडभकेट सासे एडभकेटनि खामानिया जाहैबाय प्रेक्टिस खालामनाय जायखिजाया केसनि सायाव नांनाय बे खामानि आङो नंगौ माखासे ट्राइबेल बेलेन ब्लक बे केसजों आं लोब्बा दङ आरो मावबाय थागासिनो दङ आङो बे ट्राइबेल बेलेन ब्लकनि सायाव बुंनायनि सिगां आं फंनैसो आंनि आंगोनि बर' रायजो राजा आइ आफा आरो दल संगठननि साफ्रोमबो दैदेनगिरि लोगोसे गासैबो गोरों गोरा नोंथांमोननिसिम आङो दिनैनि दिनाव नोंथांमोननि बयनिबो आशीर्बाद लोगोसे आं नोंथांमोनखौ सिबिनाय खुलुमनायजों लोगोसे आंनि जि आयेननि छात्र बा उकिल बा एडभकेट हिसाबै जा रोंगौथि आरो मोन्दांथि बेखौ नोंथांमोना मोनथिनो फैनायलाय आङो जोबोद गोजोननाय मोनदों गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो आङो साबायखर बावग्रोबाय आरो आंनि खुलुमनायखौ जासिबाय दा आङो ट्राइबेल बेलेन ब्लक बे साबजेक्टनि सायाव बुंनायनि सिगां आङो गुबै अर्थ जोंनि जि बै समनि जोंनि बर'नि थासारि बेनि सायाव आं बुंनो लुबैदों आरो बर' माहारिया बा बर' हारिया गावनि गांनाय उखैनायखौ लानानै जुगे जुगे जिग' बुंनांगोन आरो नङा होमबा जे जों आन्दलन खालामबोदों जोङो सेक्रिफाइस बलिदान जिउ होबोदों 5,000नि बांसिन जिउ बलिदान होबाय बेखौ नायोबा गाबनाखांनाय मोनसे गिलु बालु मोनसे थासारिजों बारग'बोबाय दा बेफोरबायदि गासैबो बिथिंखौ नायोबा दा बेवहाय गासैनिबो कन्ट्रिबिउसन दङ आइ आफानिफ्राय लानानै जाम्बा जाम्बि मावनानै जाग्राफोरनिफ्राय लानानै मावनानै जाहोग्रा दाहोना रुवाथि बयनिबो दिनैनि दिनाव जोंनि बिटिसि दानायाव अबदान दङ सासे रुवाथियाबो अबदान होदों सासे लावखाराबो अबदान होदों सासे दाहोनायाबो अबदान होदों सासे मालिकाबो अबदान होदों गासैनि अबदानखौ बावाल'सैनो जाहाथे जोंनि थांखिनिफ्राय दोरोदा आरो मुंख्लंफोरनि जि होलांनाय सेक्रिफाइस बिसोरनि अबदानखौ बावलाङा आरो आङो गावखौनो गोग्गा गोरों होननानै नोंथांमोननि सिगाङाव आं खोथा बुंनोबो लुबैनानै फैनाय नङा बियो दा आङो गिबियावनो नोंथांमोन बयनिबो आङो अनसायनाय मोनगोन आरो नोंथांमोननि बयनिबो आशीर्बाद बिनानैसो आङो जाहाथे उननि मावलांबाय थानाय जातीय इस्यु नेशनेलिज्म स्पिरिटजों आं प्रफेसनेलबाबो नेशनेलिज्म मोनसे जातीयताबाद स्पिरिटखौ आं लाखिबोबाय थादों बायदि बिथिङावनो आं लाखिनो गोनां जादों आरो दिनै आङो बे एन्सारखौ होनो गोनां जादों नोंथांमोना हयथ' आंनिफ्राय गोबां गोरोंसिनबो थानो हानाय आरो गोरोंसिनबो नोंथांमोना गोबां गोरों उकिलफोरबो दङ आंनि समब्रा समब्रि आंनि सिनियरफोर दङ नोंथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय आंखौनो माब्लाबाबो नोंसोरनिफ्राय रोंगौ रागौ होननानै साननानै आं दिनै खोथा बुंनो फैयाखै आं मोनसेल' खारननि थाखाय आं दिनैनि दिनाव खोथा बुंनो लुबैनाय थानो हायैयाव आं फैदों आरो आं नोंसिनि बेबायदि फैनानै आंनि खाथियाव फैनानै जि बाथ्राफोर मोनथिनो लुबैदों आङो रोजा साबायखर बावो आरो आङो दा आंनि बुंनो गोनां बे बाथ्राखौ आं बुंनो थाखाय आङो जागायनो सानबाय जै बर' हारिनि जा हक आंहाबो मोनसे सेन्टिमेन्ट दङ जोंनो नैबे संबिधाना जोंखौ अराय समनि थाखाय बै समावनो बि.आर. आम्बेडकार मोननि समनिफ्रायनो कनस्टिटिउन्ट एसेम्ब्लिनि उननिफ्रायनो जोंनो बै समनिफ्रायनो गोबां प्रभिजनफोर दङ टाइम टु टाइम एमेन्डमेन्टफोर जाबोदों बेखौ आं बुंनो थांला जोंनि लेन्ड एन्ड रेभिनिउ आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट 1886 आव जोंनो मा होदों नोंथांमोन बयबो मिथिगौ जोंनि रक्षा कवच जायखौ होनो जोंनि थाखाय सेफगार्ड मोनसे होदों
दा बे सेफगार्डखौ जोङो मोनथिनानैबो बुजिनानैबो रोंखा राखा जानानैबो जोंनि दल संगठन जोंनि जायफोर पेरेन्ट अर्गेनाइजेसनफोरा बिनि सायाव स्टाडि खालामनानै जोंनि गेजेराव बिनि जि इन्टेलेक्चुयेल केपासिटि रोंनाय आरो मावनांगौ खामानि थायो बेफोरखौ मावनायनि सायाव आङो मावनायखौ नुदोंब्लाबो इफेक्टिभ खामानि मावनानै रिजाल्ट रायजो राजानो होफैनांगौ होननानै आं सानो इफेक्टिभलि मावनांगौ रायजो राजाफोरनो इनपुटखौ होनांगौ खोथाजों नङा पलिटिकेलाइज बेनिफिट नङा पलिटिकेलनि थाखाय पार्पासनि थाखायल' जोङो टाइम बिंनि थाखाय नङा बे मोनसे इस्यु चेप्टार 10 आव जोंनो रोखा रोखा होनाय दङ जे ट्राइबेल बेलेन्स ब्लकआ एखेबारे स्पेसिफाइड एखेबारे रिपर्ट गासैबो जाजोब्बाय आरो सासे जोंनिनो मानिजाथाव ट्राइबेल ग्रुपनि सासे बिथांखौ जोङो साफ्रोमबो जोंनि आइ आफा जोंनि रायजो राजा ट्राइबेल माहारिनिफ्राय साबायखर होग्रोनांगोन प्रद्युत कुमार बराया गिबिसिन ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि सायाव इभिक्सन जानांगौ होननानै केस होदों बे केसआनो जाबाय नैबे आंनि मोनथिनायनिफ्राय बे केसआ दासिमबो सोलिगासिनो दङ थेवबो आङो मोनसे खारननि थाखाय खोन्थानाय जाबाय बेखौ बयबो नोंथांमोना मोनथिखागौ आं दिनैसो मानो थब्ला नुजाखो बेखौ साननो हागौ आरो बेबायदि खोथा दा थेवबो आङो नोंथांमोननि खावलायनाय लेखा आङो जे रोंगौथि मोनदों बेजों आं बुंनो सानदों आरो जे बे अर्डारा 9 डिसेम्बर 2019 आवनो इभिक्सन जानांगौ होननानै आसाम गभर्नमेन्टनिसिम बा बिटिसिनिसिम स्पेसिफिक डाइरेक्सन थासेयावबो खालामिया जोंनि थाखाय बे बिराद मोनसे आनफर्चुनेट आरो जोङो बेखौ कन्डेमेबलबो होननानै बुंजायो बुंजाद्रायाबा बुंजायो मानो होनोबा जों मानि थाखाय ट्राइबेल माहारि बर' माहारिया 5,000निबो बांसिन जिउ बावदों आरो गुबै जोंनि थांखिया मामोन बड'फानि थांखिया मामोन बड'फाया थामोनथा रैखाथिनि थाखायसो आन्दलन खालामदोंमोन थामोनथा माने मा थानो थाखाय मोनथाय हानि बाथ्रासो बुंदोंमोन जों मोनबो सिन्थाखौनो खालामनो हाया हानि अनगायै बर' माहारि बा ट्राइबेल माहारिया मावनानै जाग्रा हारि जों बहाबा थांनानै बिजनेस मावनानै जानो रोङा खुनुरुखुम जों एफा एनै मालायनि दखान मालायनि गारि बायदिसिना बेफोरबायदि लेबार जातिय बा बेफोरबायदिखौसो जोङो सिकिउरिटि गार्ड थाहैनानै जों जानो रोंगो ओंखायनो जोंनो हायानो जोंनि गुबै थांनानै थानो थाखाय हानि अनगायै जोंहा अल्टारनेटिभ गैया दिनैनि डेटआवबो बुंजायो एसेबाबो जों दा सोलायबाय गोदान जुगजों एसे खारफानांगौखौ जों रोंबायब्लाबो दासिमावबो जोंनो 80निफ्राय 85 माने जौखोन्दोआनो दिनैनि दिनावबो जों हाजोंनो सोनारनानै जिउ खुंनांगौनि गोनांथि दङ आरो जोंनि जुदि हानि रैखाथिखौ जोंनि हाखौ जों रैखा होनो थाखायसो जोङो आन्दलन खालामदोंमोन जिउ बावदोंमोन बेखौ नायोबाथ' जोङो ओरैबायदि मोनसे मोजां सुजुग नैबेनो जोंनो ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौथ' जोङो इमप्लिमेन्टेसन खालामखानो हायो चेप्टार 10 खौ बेथ' बे उइदाउट कर्ट अर्डार हायो जोङो उइदाउट कर्ट अर्डार खारन जोंहा बिटिसिना ट्रेन्सफार साबजेक्टखा बियो दा बिनि थाखायनो आरोबाव मोनसे जोंहा गोहो मोनदेरबावबाय अनारेबल गुवाहाटी हाइकर्टआ स्टेन्डिं अर्डार दङ दा बेखौ खुनुरुखुम इमप्लिमेन्ट खालामनायाव मोजांसो जादों आं ओमफ्राय मोनसे बाथ्राखौ मोजाङै आं खावलायनो सानदों आरोखि दानि रुलिं पार्टिजों लोगोसेनो सिगांनि अपोजिसनफोरखौ आरो थारमाने आं मोनसे मिनिथावथाव खोथा आरो बियो माने गावसोरखौनो मा सानो नङा होमबा गावसोरखौनो मा सानो बे आंनि गिदिर सोंलु नों जुदि बर'बा नङा होमबा नों दाखालिसो आन्दलन खालामदोंमोनबा नङा होमबा नों दाखालिसो जुदि हाग्रानिफ्राय फैदोंबा नों मानि थाखाय फैदोंमोन आलादा रायजोनि बिनानैसो फैदोंमोन नों मोनदों मोनाखै बेखौ आं बुंनो थाङा खिन्थु दिनैनि डेटआव नोंसोरा दायथ' दङ नोंसोर गभर्नमेन्टआवबो दङ आं नाम खारिनानैबो रावखौबो बुङा नोंसोर गासैहाबो दायथ' दङ प्रेजेन्ट गभर्नमेन्टआबो दायथ' दङ आरो सिगांनि गभर्नमेन्टआ 2019आव अर्डार मोनदों बिसोर प्रसेस खालामदों बेखौ आंनाव रेकर्डआव दङ बेखौ देखायला बिसोरो नाथाय 2020नि उनाव लकडाउन पिरियडआव बिसोर मावनो हायाखै इमारजेन्सि रुल फैदों गभर्नर रुल बेखौबो नोंसोर कनफ्लिक्ट दाजा उमुगा मावाखै मानगोनां सिगांनि आं बुंला बेखौ नामखौ लाला मानो होनबा मानिजाथाव बिसोरनि सेक्रिफाइसजों जोंनि अबदान खुनु रुजु जाया बिसोरनि सेक्रिफाइसआनो आलादा जों साफा सैनिक हिसाबै जोङो सेक्रिफाइस होनांगौ सेक्रिफाइसनि मिनिङा जाबाय बे नङा दा आं बुंनो सानदों जे जों जुदि गावनि थामोनथा रैखाथिनि थाखाय ओंखारदोंमोनबा दिनै जोङो थाखानाय गोहो बेथ' कनस्टिटिउसनेलि जोङो मोननाय गोहोसो नालाय बे गोहोखौ जोङो इमप्लिमेन्ट खालामनांगौआ
बिराद इजिलि जों हायो आरो जोङो सावरायनांगौ जोंनि पाट्टालेण्डआवनो दङ मिनिथावथाव पाट्टालेण्डआव दङ दा नोंसोरो आङो समाव रायलाय इन्टारेक्सन खालामनाय जादों मानो गोनां जाय दानि बिभागाव दङ नाम मख'लायला गाज्रि मोननोबो हागौ जेन हक होखारनाया होखारनांगौ खिन्थु नोंसोरो डिलेट प्रेक्टिसाव दङ गासिबो बाथ्राखौ जों बुजिगौ राजनितिजोंल' दान्दिसे समनि राजनिति खालामनो थाखाय जोङो बर' हारिया नोंथांमोनखौ गथायनानै हरदों बेखौ दासान आरो बर' हारियावबो गोबां गोरों गोरा दंसै बुजिग्राफोर दंसै जे नोंसोरनो जेब्ला बर' जाथिया रैखाथि मोनगोन बर' जाथिया थावरिगोन अब्लासो नोंसोरनि राजनिति भबिसत दङ बे राजनिति भबिसतखौ नोंसोर लाखिनोबा जोंनि हानि रैखाथिखौ लाखिनांगोन बिसोरथ' डाउटफुल सिटिजेन अफ इण्डिया बेखौबो नोंसोर मिन्थिगौ दा बेनि सायाव जोंहा खामानि मावनोथ' जोंहा मेइन पावार गैया जोङो जखायसे बायदिसो जोंनि मानसिफ्रा जेरावबो थायो जेरावबो आं दङबो गुवाहाटियाव दङ गुवाहाटि हाइकर्टआव दङ नङा होमबा दा बे हिसाबै आं हारसिंबा आं साब्रै साबाखौल' लानानै मावनायनि परिबेस नङा आं हारसिंबो हाया बेखायनो आं खावलायो गासैबो दानि जोंनि दल संगठनफ्राबो गभर्नमेन्टखौ नारसिननांगौ मानि थाखाय जनजाति सुरक्षा मन्च बिथांमोनाल' खोथाखौ बुंबाय थायो दुलाराय बर' फरायसादाबो बुङो थिगैनो खिन्थु प्रेक्टिकेलि इफेक्टिभलि मावनायखौ जों रायजो राजाफ्रा आं नुनाय बायदि नुनो मोनाखै गाज्रि मोननांगौ गैया आंनि आंगो लोगो गासिबो जोङो बर' हिसाबैनो आङो बर' फिसा हिसाबैसो नोंथांमोननि आशीर्बाद लानानै जाखिनि दिनैनि दिनाव आं बेयाव दंफैयो गुवाहाटि हाइकर्ट बायदियाव आं दङ फिसायैबाबो आङो मोनसे सेटआपजों आङो दिनैहाय स्ट्रागोल खालामगासिनो दङ बयनिबो रायजो राजाफोरनि आशीर्बाद मोननानै आं दङ बिदाफोरनि आंनि आंगो लोगोफोरनि सहाय मोननानै मावगासिनो दङ दा बेखौ आंखौ आदारवाइज जेबो साननांगौ गैया आं मोनसेल' आंनिफ्राय खावलायनाय जुदि 5,000निबो बांसिन जिउ बावनांदों जोङो सेक्रिफाइस होनांदों नोंथांमोननि सेक्रिफाइसखौ जों बुजिगौ खिन्थु नोंथांमोननि सेक्रिफाइसनिफ्रायबो जायफ्रा गावनि जिउखौ बावलांबाय बिसिनि सेक्रिफाइसजों रुजुजायो नामा रुजुथ' जाया नोंसोर गावखौनो गाव दान्दिसेनि नैबे गोदान जुगाव गावखौनो गाव जुदि बिराद मोनसे पावारफुल मालाया सोंबाबो अरनो हाया गावसोरखौनो मैदेरफोरबायदि सानफ्लाङोबा बे सबसे गोरोन्थिसिन जागोन आरो आंथ' सासे बिराद बलबान मानसि धनिबान मानसि पावारफुल मानसि आंजों वाक्ता आखि बहुद मानसि दङ बेखौ सानोबा हले जोबोद गोरोन्थि जागोन हारिया दिनैनि दिनाव हानि रैखाथिखौ नांगौ होननानै सानदों आरो बिनि थाखायनो दल संगठनफ्रा माबाफोर मोनथिनांगौ दंबा स्टाडि खालाम लेखा फरायनांगौ लेखा फराय ल'खौ ओरैल' फरायनानै लाइन मोननैजों जोबा ल'आ क्रिटिकेल इन्टारप्रिटेसन थायो ल' अफ इन्टारप्रिटेसन थायो मोनफा मोनफा वार्डआनो बहुत क्रिटिकेल बे मोनसे जे हक ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौ जोंनो डाबल जोंनो पावार होदों माने साप्लिमेन्ट जोंहा पावार मोनदों थाखानाय गोहोआथ' थाबाय एस पार दि एक्ट नङा होमबा आसाम लेन्ड एन्ड रेभेनिउ रेगुलेसनाव रोखा रोखा लिरनाय दं मा जानांगौ मा जानाङा प्रसिडिउरखौ बे प्रसिडिउरखौ जोंहा बिटिसि गभर्नमेन्टआ मोनसे सेटआप खालामनांगौ एक्जिकिउटिभ मेजिस्ट्रेट कर्टखौबो जोङो सेटआप खालामनांगौ बिटिसिआ एनि कमप्लेन जाहाथे फुटाब जायो प्रसेस जायो एकाउन्टेबिलिटि एन्ड ट्रेन्सपारेन्सिया जायो बेखौबो आं खावलायबावगोनसो बेखौबो नोंसोर पास खालामनानैसो लानांगौ कमप्लेनखौ आरो जोंनाथ' लेन्ड साबजेक्टआ जिहेतु बिटिसि गभर्नमेन्टनियाव सेक्रेटारि लेभेलनियावसो कमप्लेन जायो बेखायनो सेक्रेटारि लेभेलनियानो बेखौ मेनटेन खालामो बेखायनो सेक्रेटारि मिन्स माने एसे सासे एक्सिस अफिसार बा बिनि गोजौ रेंकनि जेनेबा थांगोन जोंनाव डेपुटेसनाव आसाम गभर्नमेन्टनिफ्रायनो जियानो हक बियो सासे जोंनि अफिसार अफ दा बिटिसि बे हिसाबैबा बिथांखौ मोनसे सेटआप बानायनांगौ एनि कमप्लेन मोनसे प्रसिडिउर आरो जेरै डेपुटि कमिशनारफ्राव मोनसे प्रसेसजों जायो कमप्लेन जोंनाथ' जिहेतु डेपुटि कमिशनारनि आन्दाराव गोलैना नालाय बेखौबो खालामनांगौ होनना आं लुबैयो आंनिफ्राय पार्सनेल आंनिफ्राय आं माबा आयेननि सात्र हिसाबै नोंथांमोननि खाथियाव आं बेखौबो आङो खर' गंग्लाय गभर्नमेन्टनिसिम आं लुबैदों आरो ओमफ्राय आङो खनले आरो जोङो मानि थाखाय आन्दलन खालामदों आरो मानि थाखाय जोंनि जोहोलावफोरा गावनि जिउखौ बावखो बेखौ बावनाय बायदि जों नुदों बाथ्राफोरखौ आरो बे मोनसे आङो बेखायनो दिनैनि दिनाव गभर्नमेन्टखौ बिटिसि गभर्नमेन्ट आरो गभर्नमेन्टनि मानसि आरो अपोजिसननि मानसि बिथांमोनाबो जाहाथे आयेननि बाथ्रानि अनगायै खोथाखौ बुंलाबाया जायगायाव थांनानै जोङो होखारहोआ उमुगा थांगोन ओरै बुंगोन जाहाथे आयेनाव जेरै दं बिदिनो जागोन बेखौ बैसोरजोंबो रायलायनांगौ गभर्नमेन्टनि दायथ' बियो गभर्नमेन्टआ
जायफोर जों कमप्लेन जेन'बा होबाय कमप्लेन होजाग्रा अपोजिट पार्टिजोंबो मोजाङै हेयारिं जानानै प्रब्लेमा सल्भ जानांगौ बेयाव खुनु गिनांगौ खोथा गैया खुनु आदारवाइज साननांगौ गैया बिथांमोनाबो गावसोरखौ इलिगेलि थादोंखौ मोनथिखायो बेयाव खुनु धरननि गाज्रि थासारि फैगोन बिनि थाखायनो गभर्नमेन्टआनो रल लानांगौ मोजां भाबै गिनांगौ साननांगौ गैया बेखौ गिनानै जुदि थायोबा जोंथ' नुखाबाय दाखालि मा सिटुएसन जादों नाम लालायनाङा जोङो जेसेबां जोंनि रैखाथि होआ जोंनि एसेबांनो जोंनि मानसिफ्रा खमायलांगोन बाङाय जालांगोन आं गोबां गिदिर खोथा बुंला दिनैनि दिनाव खारन गरम बोथोरावबो दिनैनि दिनाव आंनाव मोनथिनो फैदों बे गरम दिनाव सोर मा बुंनायखो गोदान धुमकेतु बायदि नङा होमबा बेबायदि मोनसे थासारि बुंनोबो हागौ आं गिबियावनो बुंनानै लाखाबाय गावखौनो आंहाबो गोबां कन्ट्रिबिउसन दङ आं गोग्गानानै बुंनो हायो मोनसे समाव आङो गुवाहाटी इउनिभार्सिटियाव आङो जेनेरेल सेक्रेटारि जानाय मानसि आरो इन्टायार आंनि स्टुडेन्ट लाइफआव आङो एबसुनि जेनेरेल सेक्रेटारि प्रेसिडेन्ट एडभाइजारनि अनगायैबो आङो जेब्लानो आंनि टार्म फैदों इलिजिबिलिटि फैदों अब्लानो आं इभेन गुवाहाटी हाइकर्टनि एक्जिकिउटिभ मेम्बार दिनैनि डेटआव आङो रावबो अर्गेनाइजेसन रिलेसन गैया जानो हागौ थेवबो आंनावबो मोनसे सेन्टिमेन्ट दं आंबो दिल्लीयाव लामा थाबायहैदों दिल्लीयाव आन्दलन खालामहैदों नङा होमबा आरो लामा गाथेदों जोंबो हाजार बार आंबो बर' फिसा आंबो जायगानिनो बिटिसिनिनो बासि आंहाबो मोनसे सेन्टिमेन्ट दंखाय आङो दिनैहाय नोंथांमोननि बेबायदि आंनि खाथियाव फैनायखौ जोबोद गोजोननाय मोनदों आङो आरो नोंथांमोन रायजो राजानिसिम आंनि बुंनायफोरखौ जाहाथे दुखु लालायनाङा गाज्रि मोनलायनाङा खारन आंबो सासे बर' फिसा हिसाबै नोंथांमोनजोंथ' गोबां सावरायनो गोसो जायो नाथाय जों एडभकेटफोरखौ इसेबां मानि एक्सेप्टेन्स लेभेला बहुद खम आरो ससाइटियाव बेखौ नुदों आरो आं मोनसे दिनैनि दिनावनो बेखौ आं बुंनो लुबैगोन आरो जे जोंहा बर'नि गिबि हाइकर्टनि जास्टिस सोर होननानै सोंबा हयथ' रावबो मिथियाबो जानो हागौ बिथांनि सोमोन्दै आङो एसे आं खोन्थानो सानबाय बिथाङा जाहैबाय प्रनय कुमार मुसाहारि आङो नैबे जिनाखि ट्राइबेल बेल एन्ड ब्लक बिनि सायाव कनसेप्टआ क्लियार जानांगौ बेहाय गिनांगौ माबा मोनसे दावराव दावसि जागोन बे नङा बुजाय आजाय जोङो बिसोरखौ बुजायनानैबाबो जायगाखौ दोरदहोनानै जोंनि फाट्टा लेन्डनिफ्राय आरो जोंनि ट्राइबेल बेल एन्ड ब्लक बे जोंनिसो हा बेयो जोंनिसो हा ट्राइबेलफोरनि हा बेकवार्ड क्लासेसफोरनिसो हा बेखौ मानो जोङो गभर्नमेन्टआ फावसायनांगौ गावनि राजनितिकआ जेब्लानाखि बर' हारिया मोजाङै थांनानै थागोन होमबासो राजनिति थावरिगोन नों दिनैनि दिनाव राजनिति खालामगोन ना होमबा गाबोननि दिनाव जोंनि राजनिति केरियारा जोंनि फिसा फिसौनि फिसा फिसौनाव जोबहैजोबगोन मा थागोन जोंहा बेखिनि आरो